Hey guys, दिनै जोङो गोदान मोनसे आरो भिडिअ लानानै नोंथांमोननि खाथियाव फैफिनबाय। गोबां साननिफ्राय जोङो बेबायसा भिडिअ बानायनो हायाखैमोन आरो टाइमा सोलाबाखैमोन आरो अफिसनि खामानियाव बिजि दङमोन माहाय। बेनिफ्राय नोंथांमोनाथ' अलरेडि मिथिखायोनो बेनो हाथाइनि सार्जारिबो जादोंमोन बेनिखाय जोङो बानायनो हायाखैमोन आरो। दा लोगोफोर दिनैनि जोंनि जि गोदान भिडिअ बेनो जाहैबाय माने गेस्टेड स्मेल चेलेन्ज माने मोनामसुनाय चेलेन्ज आरो माने इखो जोंनि मेगनाव ब्लाइन्डफल्ड खालामगोन सासेया सासेखौ जेब्लानोखि हमना ला आंखौ खालामबा आरो माने आंखौ माबा मोनसे बुस्थु बिदि मोनामसुनो होगोन आरो बियो ओमफ्राय मेगनाव बिदि खानाय थागोन आरो बे आर'नाइखौ आर'नाइजों आरो लादोंना बे आर'नाइखौ इदि खाना होगोन मेगनाव बेनिफ्राय बे गेस खालामनांगोन आरो बे हाउस हल्डआव थानाय मोनबा बुस्थु लागोन गेस खालामनांगौ आरो बेनिफ्राय नोंथांमोनाथ' केमेरायाव अलरेडि नुबायनो थागोन बे बुस्थुआ मा बेनिफ्राय बे चेलेन्जआ जागोन आरो कारेक्टलि बेखौ गेस खालामनो हायो ना हाया आरो जों मोनबो एक्सट्रा बुस्थु लाया बे हाउस हल्डआव जि बुस्थु एभेलेबेल दोङो बेनो मोनबा बुस्थु लागोन आरो बे मोनबा लागोन बेनिफ्राय आंबो मोनबा लागोन आरो फार्स्टनिफ्राय माने जोबजासिम नायदो अब्लासो गम मोनगोन सोर माने बेसेबां माने मोनामसुनो हादों आरो दिनैनि गेस्टेड स्मेल चेलेन्ज भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो फार्स्ट स्टार्ट खालामगोन बिनिफ्राय आरो बेखौ जिहेतु आं माखासे बुस्थु आं बिसना सिङाव लाबोनानै दोनफैबायनो अलरेडि आंथ' दाबो सानाखैनो मा पास्ता बुस्थु लागोन आंनि मेगनाव जि बुस्थु फैयो बेखौनो लाबोगोन आरो आं उनावहाय दा फार्स्टआव बे खालामथोंसै आरो ब्लाइन्डफल्ड खालामनोसै आरो बेनिफ्राय मा बुस्थु फैयो मिथिया आरो होप आसा खालामो गासैबो गेस खालामनो मोजाङै गेस खालामनो हागोन होननानै आसा खालामबाय आरो अनलि वान टाइमाव खनसेयाव अनलि मोनसेल' आइटेम माने उल्टा पुल्टा जालांगोन ना दा लोगोफोर नोंथांमोना नुबायनो आरो बे बिथाङा बिदिनो ब्लाइन्डफल्ड खालामबाय जेबो नुखाया बयबो मिथिखायो आर'नाइजों जेबो नुखाया दा आं बुस्थुखौ दिहुनसै आरो मा बुस्थु बियो दा लोगोफोर जोङो फार्स्ट आइटेमखौ मोनामसुनो होनसै आरो बेखौ मोनदों बे माबा आगारबात्ति धुप बेखौ गोजाननिफ्रायनो गम मोनखायो बहुद नायलाय लोगोफोरा आं होनोनो नाङामोन खोमा इखौ बे जेबो नङा दा फार्स्ट ना बे मोनामसुनाय बुस्थुखौ होबाय आरो फार्स्टआव दा बियो 1 पइन्टआव थांगासिनो आरो फार्स्ट गेसखौ मोजाङै हाबाय दा आंबो आंनि बुस्थुफोरखौ लाबोनानै दोनफैनोसै बेनिफ्राय मोनसे खामबाय थागोन आरो लोगोफोर आंबो लाबोबाय बेयाव 5टा बुस्थु दङ आरो नागिरनायाव माहाय टाइम नांबाय होमबाबो लाबोबाय आरो 5टा आंनिखौ दा नेक्स्टआ बेनि आरो दा लोगोफोर आं गिनायसो मोनबाय बियो इसिङाव ओरैबायदि सम हाबदोंना खख्रक खाख्राक एन्जरफ्रा हाबनाय बायदि मिथिया आरो हपस' माने आं जाहाथे मोजाङैनो एन्सारफोरखौ माने कारेक्टलि स्मेल खालामनो हायो आरो दा बोरायबाथ' मिथिगौ आरो इसोर दा लोगोफोर स्टार्ट खालामनोसै आरो बिनि फार्स्ट नुनाय बायसा खालामना लादों नामालै एसे ट्राइ खालामना हो नुयो गावखौ गाहायथिं बिदि नुयो आं मोजां बुंदो मोजां जागोन दे जाबाय नुवाना एबार हमना ला एबार लोगोफोर आं फार्स्टआव माने बुङाबाबो जागौमोन खोमा नुदों होननानै अब्ला आं जेननो हागोन बा चिटिं खालामनाया मोजां नङाना ओंखायनो आं बुंबाय आरो फार्स्टआव लोगोफोर इजिखौ होनोसै माबा होयो रासिबासो मिथिगौ आरे बुङाखैबो होनोनो हायाखै होबाय जाबाय माबा डिसटेन्सआव थानांगोन ना जाबाय आं माबा मोनसे इसिंनिनो सिनाय किटचेननि माबा मोनसे सिनाय आं बुस्थु मोनदों खिन्थु मा बुस्थु हमनो हायाखै बेखौ जाग्रा बुस्थु बि माबा मोनसे आं माने इसिंनिनो बुस्थु मा मोनसे खिन्थु आं जाय बुस्थुखौ दा सानगासिनो बे बुस्थुआ माथो मा लांखायावनो जोबदों थेवबाबो आं साननोसै र' मा बुस्थु आरो ट्राइ खालामा बाराबा कनफिउस जागोन मा बुस्थु जाग्रा बुस्थु दे बियो गम मोनबाय बे जाबाय गुर जेगारि नंगौना आंखौनो सानदों मा बुस्थु
लोगोफोर आं हाबाय आं माने फार्स्टआव हमनो हायाखै मा बुस्थु इदि होननानै लास्टआव हमदों बे ज' बायदि मैया बुंदोंमोन आं दाखालि बुंदोंमोन मा ज' मोनामो बे गुरा इदि होननानै दा जों इकुवेल पइन्ट्सआव देरहागासिनो आरो दा लोगोफोर नेक्स्ट आइटेमाव माने फैनोसै दा बिनि आरो नेक्स्ट ससमाखौ खेवबाय ओरैबो नुखाया आं बि आंनि प्लास पइन्ट आरो दे लोगोफोर एबारबा मा फैयो लोगोफोर नै बे बुस्थुखौ नाय इउज खालामबाय थायो बयबो आरो खेबसे टाइम नामा बिराद कनफिउज जादों माबा फिमेलनि बुस्थु मा बुस्थु फिमेलनिनो नाया लोगोफोर बेखौ फिमेला इउज खालामो अनलि बथ मेल एन्ड फिमेल इउज खालामो बेखौ कनफिउज जादोंलै लोगोफोर माबा बुस्थु माबा मोनसे बुंनांगोन ना नोङो मा बुस्थु दा बे आं दा लोगोफोर आं एसे बेखौ हिन्स होनोसै आरो ना हिन्स होनाङा आं डाइरेक्ट बुंगोन नो हिन्स इन दिस गेम बे गेमाव हिन्स लाया डाइरेक्ट बुंगोन आरो लोगोफोर बेखौ हिन्स नाङानो हिन्स आं होदों सानदोंमोन नाङानो बियो ओंखायनो दा बियो खोन्थागोन आरो मा बियो आंनिबा बे पन्स पाउडार बा पाउडार जादोंना जायाखै इट्स रं मा बुस्थु सेम्पु माया कनफिउज जादों एफा खाथियाव लांनाय बेखौ मोनामसुहोदों माया कनफिउज जादों बुस्थु बेखौ खेवनानै होआखैना मानसिफोरानो खेवनानै होदों माथो आदसा माया कनफिउज जादों हायासै आरो लोगोफोरखौ गेस खालामनो थाखाय माया कनफिउज जाबायना जेबो नङा मालाबा इदि जाखायो जाबाय नुवाखैथ' नुवाखै दा आं दहायनो बुंना लागोन नङाबा आं सिटिं खालामनो हागौमोन ना दा लोगोफोर नेक्स्ट आइटेमखौ होनोसै आरो एबार आं बेबारबो जाहाथे आंजों थायो आफा बोराइ बाथौ बिदिनो माने साथ होबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोनाबो लोगोफोर सोरजों दङ दा बे ससे गेमावनो बुंना लाबानो जाबाय सोरजों लोगोफोरा बेखौ सिनायदोंना सिनायाखै मिथिया आरो आं उनाव बेखौ डिसप्लेआव नामखौ होनो हागोन आरो बे बुस्थुखौ नोंथांमोना जुदि सिनायाखै आं बे डिसप्लेआव बिनि नामखौ लिरनानै होगोन आरो नोंथांमोना होमबानो गम मोनगोन आरो बे मा बुस्थु नों जेब्ला होयो बुस्थुखौ अब्ला बुंनांगौ दे नों बुङालासिनो ओरैनो होबाय माबा मोनसेथ' मोनामदोंखाय बे मस्ला आरो खेबसे र' होदों नामा होदों जि कनफिउज जाबाय बारा कनफिउज खालामनाङा बिनिफ्राय इजि गेस जानो हानाय नङा लोगोफोर बिनिफ्राय इजि जानो हानाय नङा आरो आं गम मोनदों बे मा बुस्थु माबा जों बेखौ भाजा बानायबा देनांगौ गुलदु खालामनांगौ आंनि बादिबा आरो बेनो जागोन बे जाबाय हाइजें नंगौना नङा रं खेवलायखौ आं बुंगोन नङाबा लं नंगौ नङा तू गेस खालामबाबो हायासै बे जाबाय निम्बुनि जोंना गल निम्बुनि बिलाइ गल निम्बु दङमोन ना जोंनाव बिनि बिलाइ गांसे लाबोदोंमोन आरो बिलाइ गांसेखौ सेफ्लिनानै मोनामसु होदोंबाबो गम मोनाखै बेखौथ' सबानो लेमन होननानै बुंबाबो बेयो हायोमोन आङो बोरै हागोन आं बेखौ माबा खालामनो हायाखैना खारन सेफायनानै होदों नङा बेखौ मिथिदों खारन माने जोंनाव अनलि थेख्ला फिसा फांसेल' दङ बेनिफ्राय नों जे बिलाइखौ खागोन आनएक्सपेक्टेड ना बियो जोंनि न'आवनो दङ ना सानफ्रोमबो दै होयो बेयावनो दा एखे जाबाय 1010 आरो इकुवेल दानो लोगोफोरा इन्टारेस्टिं मोनदोंना मोनाखै दासिम इन्टारेस्टिं मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामना हो दानो आरो शेयार खालामबानो जाबाय आं होदों दे बिसो पन्स पाउडारा दै आं गेस खालामनाया बिसो पाउडार नंगौना नङा
Ibar habai लोगोफोर ibar habai last time मानो confuse जादों आंखौ मोनबाय दा बे मोनसे जायगायावनो दोनदोंमोन ना इनिखाय mix जालांदों स्मेला इनिखाय confuse जादोंमोन last time आव इबार आं लोगो लोगो हाबाय इनिखाय जियानो जाथों दा 2-1 जाबाय आरो दा आं जेनगासिनो आरो बियो लिडिं खालामगासिनो जेरैबायदि जों इलेक्सनाव लिड खालामबाय थायोना लिडिं खालामो खिन्थु बिनि उनाव मा टाइमाव पाल्टियो गेमा इखौ रावबो मिथिया आरो दा आंबो जेननो हागौ बिबो जेननो हागौ जादोंना जादों माबा पेकेट लाबोदों जाग्रा बिस्कुट नामालै लोगोफोर बे बुस्थुआ नामखौ अलरेडि डिसप्लेआव होदों मा बुस्थु माबा बुस्थु दा बियो मा मटर बायदिबो खालामो होबाय नामा होबाय मा बुस्थुलै हायाखै नामा र' आरो बेखौ जों जाबायनो थायो मिनिनोसै जोंखौ नङा फार्स्टआव नों बे एवनाय बुस्थु ना नर्मेल जाग्रा बुस्थुआनो जाग्रा बुस्थु बिदिनो नर्मेल जानो हायो नङा नर्मेल एवनानै जानांगौ गेस आं लायाखैमोन दा बेखौ गेस होदों होनबाबो हायोना हाया नायनोसै एबार बेना जाबाय आंनि बायदिबा आंथ' जेबो गेस खालामनो हायाखै बारा मोनामनायबो मोनाखैना बाट आंनि बायदिबा नों र' मोनदों जेबो मोनाखै आं मोनामनाय मोनाखै दा जेखिजाया आं एन्सार होगोन आरो बेखौ मोनामनाय मोनाखैबाबो आरो बेना मेगि रं एन्सार खेवलाय लोगोफोर बे मेगि नङानो नों खेबासो मोनगोन सयाबिन आइदों मोनामनाय थायो सयाबिना इदि मोनामो आख' नों काच्चा सयाबिन नों होमबा गोथां सयाबिनखौ मालाबाबो मोनामसोआखैमोन नङा इदि दैयाव सोमबा बेल मोनामो खिन्थु दा गोथां बोरै मोनामसोगोन दे गोथाङाबो मोनामोना नों नाय मोनामदोंना एसे बिदिनो पात्ता मोना आरो मानो होनबा बे बुस्थुखौ कनफिउज आरो खारन नर्मेलि रावबो बेखौ मोनामसोआना बेनिखाय टाफ आरो बे आं फार्स्टआव सानदों आं सयाबिनबो सानदों खनसे खिन्थु आं सयाबिन सानदों आं सानबाय आरो सयाबिनखौबो होगोन ना बिदि होननानै आरो ओंखायनो आं मेगि लोगोफोर आं बेबायसा अपसनफोरखौनो होखायो नंगौ एबा आंसो होगोन नों नायबाय था जिखिजाया आंथ' दा आं बेसेबाङाव जेनगासिनोलै 2-1 2-1 नों 2 आं 1 नों मोननै हायाखै आं मोनसे हायाखै लोगोफोर माब्रै मोनदों दासिम कमेन्टआव खोन्था लोगोफोर दा आं नैबेखौ होगोन बिबो आंखौ मोनामसै बुस्थु मोनसे होदोंमोन ना दा आं बेखौ आवगायावनो लाबोना दोनखादों खिन्थु बि फार्स्टआव मोनामसै बुस्थु होआ इदि होननायखाय आं बेखौ केन्सेल खालामदोंमोन आरो लाबोबाय दा इनक्लुड खालामबाय होदों नामा माय मोनामनाय मोनदों र'लाय ओमफ्राय दा आरो माहाय खाथियाव लाबोलाय लोगोफोर बिराद टाफलै बे जाग्रा बुस्थु ना लोगोफोर बे सालामि जागोन नंगौना सालामि सालामियाथ' मोनामसुयो बे सालामि नङा बे जाबाय एपोल सालामिया मोनामखायो आक' एपोला मोनामसुआ मायाबो जा खाथियाव लाबाबो बेखौ मोनामनो हाया जेसेबां खाथियाव जेब्लासिम बेखौ हाया अब्लासिम मोनामखाया बे बेनो आरो बे लोगोफोर हाफ सेटिं बे बिबोथ' आं सयाबिन होदोंमोन ना ओंखायनोसो आं होदों फार्स्टआव लोगोफोर गोराखौ होनोसै होमबासो नोंथांमोना इन्टारेस्टिं मोनगोन ना लास्टआव इजिखौ होगोन आरो सब बे किटचेननि माने आइटेम्सफोरखौनो लाबोदों आरो जेखि जाया लोगोफोर बिथाङानो किटचेनाव बारा थायो इनिखाय रोङोना रोङा नायनोसै होबाय दै होबाय बेखौथ' आं 100% मिथिखायो पुरा खर'सिम थांदों बे जाबाय ग्रिन कफि नंगौ लोगोफोर बे कारेक्ट जाबाय ग्रिन कफि पुरा खर'आव एकदम हमहैदों दा लोगोफोर नेक्स्ट आइटेमखौ लाबोबाय दा होनोसै आरो मोनामसुनो होबाय नामा र' होबाय हादों बेखौ थुलुंसि टु इजि
आंनिफ्राय इजि होदों गावसोर गावनि नारेंनि बिलाइ लाबोलायदों नारेंनि बिलाइआबो इजिनोमोन आरो इजि नङा आथाइबाबोथ' नारेंनि बिलाइ आनएक्सपेक्टेड ना बेखौ बारा गोसो होखायाना अनलि आं बुंनो हागौ बे हाउस हलाव थानाय बुस्थु सानफ्रोमबो दै होयो बे बिफाङाव ओमफ्राय बेखौ हागोन ना हागौ आंथ' बावो आरो दा बेयो बेसेबां जाना दङ 3 बियो 3 आं 2 दा आरो अनलि लास्ट दङ मोनसे आंनिबा बेखौ हागोन लोगोफोर बे मिथिया आरो हायो ना हाया दा बियो इसोरनि अननायाव जुदि हाबाथाय हाबाय आरो होबा बुं दे लोगोफोर बे नामा डिसप्लेयाव होबाय बेना बे जाबाय फल'नि आंथ' माथा मोनलायदों फल'नि होननानै एक्सुवेलि जोंनि रुमाव बेबायसा मोनामनाय अनलि बे बुस्थुआल' दङ बेबायसा बुस्थु मोनामनाय स्प्रे अनलि बिल' दङ बेनिखायनो जों बेखौनो इउज खालामबाय थायोना बेनिखायनो बेखौनो होबाय आरो गम मोनखादों आरो आं सानदोंमोन आरो लाबाय थानाय टाइमावबो सानदोंमोन होमबाबो होबाय आरो बेखौनो ला होननानै दा लोगोफोर जोंना सानैनियाबो आरो माने इच 5 आइटेम जाबाय जोब्बाय माने स्मेल खालामहोनाया जों दा लोगोफोर जोंना काउन्टिंआबो माहाय गोरोन्थि जादोंमोन आरो एरै सानबाय थादोंमोन बिना 4थासो जादों होननानै सानदोंमोन बेनिफ्राय राखम मोनबाय बिनाबो 5था जादों आंनाबो 5था जाबाय जों काउन्ट खालामबाय आरो खैथा होदोंमोन आं फार्स्टआव होदोंमोन बे गुरखौ होदोंमोन बेनिफ्राय आं नारेंनि बिलाइ बेनिफ्राय आं होबाय बे सयाबिन बेनिफ्राय होबाय आं कफि आरो लास्टाव भलेनि 5था जाबाय आंनि आरो आं फार्स्टआव होदोंमोन नोंथांमोना नुदोंनो आरो फार्स्टआव होदोंमोन आं बे धुप अगरबत्ती धुप बिनि उनाव नेक्स्ट होदोंमोन सेम्पु डभ सेम्पु बिनि उनाव नेक्स्ट होदोंमन पाउडार पन्स पाउडार बिनि उनाव नेक्स्ट होदोंमोन आं आपेल ओमफ्राय बिनि उनाव लास्ट होदोंमोन आं बे थुलुंसि आरो 5था जाबाय अलरेडि ओंखायनो लोगोफोर दा जोङो उनाव काउन्ट खालामनानै मोनबाय जे सानैनाबो 5था जादों आरो जोंना रिजाल्टआबो सेम 3 बेबो मोनथामखौ आं कारेक्टलि गेस खालामनानै बुंनो हादों आरो बिथाङाबो आरो आंबो लोगोफोर बे मोनथामनि एन्सारखौ कारेक्ट होनो हादों आरो दा माखौ बुंनो हादोंमोनबा आं हानायाव आगरबात्तिखौ हादोंमोन पन्स पाउडारखौ हादोंमोन आरो थुलुंसिखौ हादोंमोन आं सेम्पु आरो आपेला कनफिउस जादोंमोन आं हादोंमोन माबा कफि ओमफ्राय उनाव बिनि उनाव भलेनि आरो गुर मोनथाम हादों आरो ओमफ्राय आं मा हायाखैमोन बे सयाबिन आरो नारेंनि बिलाइखौ हायाखै आरो ओंखायनो सानैबो टाइ आरो दाबो देरहायाखै लोगोफोर सानैबो उइनार सेकेन्ड दिनार दा लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय जोंनि बे दिनैनि चेलेन्जखौ नोंथांमोना माबोरै मोनदों आरो नेक्स्टआव जोङो मा चेलेन्ज खालामनांगौ बिथांमोना कमेन्टआव खोन्थानो हायो आरो साजेस्ट खालामनो हायो जों जुदि बेखौ मोजां मोनो होमबा जों बिनि सायावबो मोनसे भिडिअ बानायनो थाखाय कन्टेन्ट मोनगोन आरो दा लोगोफोर जेखि जाया जोंथ' दिनैनि बे चेलेन्जखौ खालामनानै बिराद माने इन्जय खालामबाय आरो फान ना बेबो मोनसे मोजांबो नांबाय आसा खालामो नोंथांमोनाबो जोंनि दिनैनि बे माने चेलेन्जखौ नायनानै मोजां मोनदों बा गोजोनगोन होननानै आरो मोजां मोनदोंबा लोगोफोर लाइक खालामना हो लोगोसे कमेन्टबो खालाम आरो नेक्स्ट मा जोङो चेलेन्ज लाबोनांगौ आरो लोगोसे जायफोर नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर आरो लोगोफोर बे भिडिअखौ लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासिम नायदों नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो नोंथांमोनखौ जोङो बेबायसानो इन्टारेस्टिं भिडिअजों नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरो दा लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय लोगोफोर बाय